जोंबो जे उन्दुनायाव लाजाला जाहैबाय गोसोबा ना उन्दुनांगोनलै खनसे दाम गोसानि लानानै औ दामा बरिया बेबो 4000 ना मोजांलै इन्दि जिखौ दिनै मोनजोब्बाय बे इन्दिनि गान्दु जाहैबाय बे बेसेबां थांगोन दामा गान्दुआनो जि दामना खोन्थालायना दे दामलाय दे ओइ दामलाय ओरै होदोब्रा फुनांगौसो जाहैदों बिहु समाव नुवाखै बायरा दे बोखोनांगौसोनो देव गोमोना बेनि सावना देलाय होलाय ओरै मावो बियो नैबे देलाय ओइ जाबायमोन बे एव नोंदों मोनसे देलाय दामसिनलाय गोमबायमोन दामसिनरा दे नलाय गोमो नै बे मा होनलाय बियो बड' थरखा दामलाय दे औवा बुरखा दे दामलाय थरखा बैसागु मोसालायनांगौब्रा दामनानै बैसागुआव बे नङाबानो जोंना बैसागुआ समाया औ बे औवा गुबैजों बानायनाय जायो खोन्थानानै हो जोंबो सोंगौमोन ना औ बिसोरजों नायफालांजोबथारसै बर' जथा दामनाय सारा जोंना रोंजोबखायो दामनायखौ ओरै दामोना गावहा खेरायाव गोदो दामोमोन जथायाव दा जोङो गासै मोसानायाव जौसाङाव बेखौ दामनाय जायो बैसागुआनो जा खेराइ मोसानायानो जा बागुरुम्बा मोसानायानो जा जों बेखौ थाले थाल दामनाय जायो बे देहेकजों गोरोबहोनानै बिदिमोन दा बेखौ जों बानाया बायनानैसो मोनो दखानाव बायनानैसो मोनो स्टलनि बड' जथा नै ओमफ्राय बियो सोरनि सिफुं बे बर'नि सिफुं होनदोंबा माजों बानायो बेखौ मा औवा गुबै होनदो औवा गुबैजों बानायनाय होनदोब्रा औवा गुबैजों बानाय जायो औवा थाइजौजों बानाय जायो होननानै औवा हाजोआव औवा मोननाया बिदि बानाय जायो बेखौ जोंनि बर'आव गुदुं मोनबा बेजों खेरायाव दा सोंबा खोन्थानांगोन ना खोन्थानो रोंनांगोन क्लासिकेलना सातथा थायो बेयाव गरंबा बर'नि धोरोमा सार दंखायो माथो सेरजायाव धोरोमा बर'नि बाथौआ सिरिबा बर'नि बादाबो मोनबा ओंखायनो बर'नि थाइगिर बिखङा खंबा होनलायलाया होमबा थाइगिर बिखङा खंबा बर'नि आसाराबो मोनबा बेखायनो जोंहा बेजों सोमोन्दो थानायखाय गासिबो बे मोनबाजोंनो रिलेटेड दं सारा बिराद मोजां बुजायबाय बड' सेरजा नै एबारना नों बेयाव थादों मा नाम बे बेखौ बाहाय दाम बैसागुआव एक्सुवेलि बेखौ दामनायखौथ' जों नुबोआखै खोनादों लेखायाव लिरनाय सान्दो बावदिया बेखौ दामदों होननानै जों बेनिफ्राय जोंनि बर'आ बे सेरजा बेखौ बोरला होनो बियो गोदो औवाजों दंफांजों बानायनाय जायोमोन दा बेखौ गिटाराव होनाय माबाया साबिया बेखौ होनाय जायो दा बेखौनो जोङो खेरायाव बागुरुम्बायाव दामो बैसागुआव दामो गासिबो मिलौदो देंखो बानायलायनाय जायो खिन्थु आं दामनो हाया आरो गोजोन्थों सोरबा सोंबा बिदि खोन्थानांगौ माने नैबेथ' गोरोंखा खाम गासिबो दंफांजोंनो बांसिन बानायनाय जायो दामनाय बे गाम्बारि गोमो एसे बेखौ दाननानै फलंनाय जायो फलंनानै बे सामब्राखौ थुमनाय जायो
बेयाव बोरमानि मैसोनि आगोलाव मोसौखौ होयोमोन मैसो बांसिन होनाय जायो मोनसे बेखौ खेराइ फुजायाव बेखौ दामनाय जायोमोन खेराइ फोरबोआव दा जोङो बैसागु मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बक्सआव मोसानाय जों बेखौ दामनाय जायो आं एक्सुवेलि दामनो रोङा अब्लाबो नोंथाङा मिथिखाबाय होननानै बिदि होनोब्ला खोन्थानांगौआ माने जोंनि बर'नि आइजोआ मोजां मोजां सुन्दरि सुन्दरि आइजो गैया लामाखौ बैथिं बेरायबावनोसै ना बरिया मोजाङै मोनखाबाय दे ब्लगा दिनै थ' आं रायलायलै उसुबिदा मोनो बिसोरो बैयाव थांसैलाय बै नै उल्थासो जासिगोन नामा खेबनायालाय Oi, nebe बायजागौमोनलै एरिया वाइज मा होनो कट विथ आर'नाइ कट खाथ्रा इन्दिनि नामा बेलाय इन्दि नङा कटन ओरैनो कटन ना बायो बर' जोमग्रा मा आगर सोंगोन ना बे हाजो आगर मिथिया ना आगर बियो गुदाम आगर फारौ मेगनालाय हाजो आगरा नैबे ना ओमफ्राय नैबे एखेखा बेलाय बे ओमफ्राय बियो बुन्दुराम आगर ओमफ्राय नैबेबो हाजो आगर ए गासिबो मोननै आगरनि ना मोनसेलायबाय बे बुदा माबा बटम ना मा होनदोंमोनलाय बर'नि गामसा जोंना गामसाया बिदि गैयामोनलै जिआइटेकआव बेखौ होआखै औ दा ओरैनो ट्रेडिसनेल ओरैनो बानायदेरनायसो बे औ गामसाना आगर थाया नङा होमबा ना बे सावगारियाव बेखौनो होदों बर'नि गामसालाय जों गोदो गाननायाथ' बेफोरसो थाना औ बेखौ होनो नाङामोन बिसोरो औ गामसाखौ ना गामसानि बै महरखौ आरो औ आर'नाइनिखौ औ नैबे जिआइटेकआसो बेखौसो जाखादों नङा होमबा औ जाबाय बायोबा मोनबावगोनसो दां नङा होमबा ना जासो ओरैनो सल' होमबा ना इन्दिनि जोब बियो ना दामफ्राथ' जेनेबा ओरैनो गोरा जाखायोदां ना दामा बेसेबांसो ओरैनो दामा बेसेबां बे सापस बेबायदि थाङो आरो ना दामा इन्दि खाथा नङा होमबा बियो पियर इन्दि मेसिनाव बानायना नामा मेसिनाव दानाय जाहैबाय पियर इन्दि होमबाबो नङा होमबा औ दामा गथ्रा बायनांगौमोनलै बेयो फाना नङा होमबा ना मायाव मोनो बेखौ दा जेनेबा बाजाराव ना फसायदोंलां आरो बेखौ कटखौ खिन्थु कटआ मोजांमोन
दामा बेसेबांमोन बे औ 7,000 मोजांलै मालाबा लांफैनांगौ र' नैबे बिबार गोनाङा जेनेबा दिनै सल' जाहैबाय नामा असलि बे बे बिबारा कालार होनाय नामा बेलाय बेसेबां बेयो औ दामा बरिया बेबो 4,000 ना मोजांलै इन्दि जिखौ दिनै मोनजोब्बाय बे इन्दिनि गान्दु जाहैबाय बे बेसेबां थांगोन दामा गान्दुआनो मोनसेयावनो ए बेयो ना पियर इन्दि जाहैबाय जोंबो उन्दुनायाव लाजाला जाहैबाय गोसोबा ना उन्दुनांगोनलै खनसे दाम गोसानि लानानै इरिफ ए नाम होनाय दङ ना खेबनो बावदों बियो ना औ बहुत बरिया फाननायबा लांजागौ मोनसे औ बोरो आधा सुसा गथाव मा ए केराला फिनि औ बेखौ नाहरदों रुजुनाय नायबाय रोदायानो ओमफ्राय फिथाइयानो फिथाइयासो जेनेबा माबा जायो नङा होमबा रोदायाबो रज'यो जाहैबाय रोदाया आं बेलेगनि देखायनायल' जाबाय ओरैनो औ जेनेबा प्रसेसा बेबायदि जाहैबाय नङा होमबा ना बेखौ ओरैनो डेकारेसन दोनबाय औ जेनेबा बिफां जानानै नैबेखौ खाबाय आरोखि नैबे बिफां जाहैबाय बिफांनिफ्राय खानानै मोनबाय बेयो बेखौ जानांसिगौ जाहैबाय दा संनानै बाहागाव बैयाव ना सासिम खबर सबर मोजाङानो ना लोगो मोनबायलै गोबावनि उनाव र' नैबेखौ मा मैगं बेखौ लाजोबनि गासिबो गंगार दुन्दिया खारदै क'क्राझार जिल्लानि बे क'क्राझार नोगोरावनो थानाय